गाइस नै मिटिंनिफ्राय बरिया नुयनि मजा गाइस नै बेवहाय नोंथांमोना हांखो गेलेबाय थानाय नुगोन बेनि हांखो गेलेथो र' मामि निलाय गेलेनाय बरियानो स' बिनि गेजेराव मोनसे बाथ्रा गोसोखांदों आङो प्रमद सार बिथां आरो बिश्वजित सार बिथांमोना जानला मोनला माबायाव गोसो होआलासिनो बेबायदि जोंनि धोरोमनि बाथौ थानसालि गायसननाय माबा होमबासो जोंनि बर' हारिनि धोरोम आरो हारिमु राव बेफोर थांना थागोन आरो ना रायजोनिफ्राय अननाय मोनगोन अट'मेटिकलि नोंथांमोना अननायखौ ओरैनो मोनखागोन आरो ना नोंथांमोना न' थांना बियाबाबो जागोन थेवबो नोंथांमोननो भटखौ होखागोन बर'नि राव हारिमु धोरोम थांना थाजानो लुगैदोंबा नोंथांमोना फार्स्ट अफ अल निसागोदै मन्दिर थानसालि लुनायखौ नोंथांमोना फार्स्टआवनो गोसोखांग्रोबानो जाबाय आरो ना बर'फोरनि गेजेराव जोंनि धोरोम थाब्लासो जोंनि राव हारिमु थांनानै थागोन अब्लासो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन जोबथारनायाव ओमफ्राय नैबे गेलेग्रा गथ'साफोरनि बेलासि थाबायनांगोन नोंथांमोना गोजानाव थांलायनो नाङा आरो ना नै जोंनि गरेस्वरावनो गुरमुआवबो दोङो नै मन्दिर माने थानसालि मन्दिर थांफ्लांबाय थायो खुगाया नै बरियानो नैफोरा देरबा बरिया जाबोगोनसो स' गाइस जों दा नै दंफैयो गुरुमुनि नै बाथौ थानसालियाव नैबे जाबाय मानोना बे उदालगुरिनि हिरिम्बा दंना बिनि नैथि हिरिम्बानि स्ट्राक्चारा सेम आरो बरियानो नै जों दा नै थाबायनो फैदो आरो ना जों बेलेगाव थांदोंमोन बिनिफ्राय बेयावबो थांना फैबाय बिनिफ्राय जोंनिखौ ओरैनो फार्स्ट जास्ट नायनो फैबाय आरो ना खोनानानै दाख्लै नुदोंमोन बेखेवनायखौ बेनिफ्राय जों दा नायनो फैबाय नै बरियानो मा होनदों मोजां खालामदो नैला नोंथांमोनाबो बेरायनो फैनो हागोन नैलायनो दिनै जों खुनिबाराव फैदो नै खुनिबाराव दखानफोरा बन्द' थायोना गरेस्वरनिया ओंखाय जोङो मबा थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयाव फैबाय आरो ना बरिया एकदम सेम आरो गिदिर जादों बरियानो जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना थाबायनो फैबा जाबाय नैला गुरमु बै भितराव हाबनांगौ एकदम सिङाव आरो नै खाथियाव नै जग्राबो दङ बरियानो जग्राबो खालामना होदों खासिबो मानसि गैया खिन्थु नैबे मारिनाय दोङो बेनिखायनो जों हाबनो हादिया सिङाव नङाबा हाबनो हागौमोन नैला आरो खानैसो मा होनदों खानैसो दोङो ओइ लान्थिगाल बरिया स्पेस दङ आरो ना जायगा ओइ दंखलबो दङ इथिंगालि मोनसे मन्दिर दङ आरो मायबा ओमफ्राय नैबे मायबा हल बेनिफ्राय नैबे गेलेग्रा गथ'साफोरनि बेलासि थाबायनांगोन आरो मा होनदों जायगा दोङो बरियानो एकदम नोंथांमोना गोजानाव थांलायनो नाङा आरो ना नै जोंनि गरेस्वरावनो गुरमुआवबो दोङो नै मन्दिर माने थानसालि मन्दिर थांफ्लांबाय थायो खुगाया नै बरियानो नैफोरा देरबा बरिया जाबोगोनसो नोंथांमोना दा बावैनो फैबानो जाबाय गाबोन सफैनानै फै मंगलबार खालि फैनोखाय निलायनो बरियानो मजा नांगोन नोंथांमोना आरो नैथिं जिं जग्रा खालामना हामगोन ना नोंथिंगालि स्ट्रिट लाइट होबाय होनानै निसागरियाव बरियानो बे साइडनिफ्राय बेबायदि नुयो नैला बरिया मजा नैथिंगालि पुरा स्पेस दंजोबो आरो ना जायगा बरिया दङ नैला दंफां लाइफांफोरा देरजोबबाथाय बरिया जागोन नैला नैथिंगालि नैला स' गाइस नै बाहेरनिफ्राय बेबायदि नुयो आरो ना नैला पुरा बे उदालगुरिनि हिरिम्बाया बेबायदि सेम आरो नैथि हिरिम्बानो नैला नै बिदि फुल दङ बरियानो दासान्दि रावबो फैथ'वाखै स' बिनि गेजेराव मोनसे बाथ्रा गोसोखांदों आङो प्रमद सार बिथां आरो बिश्वजित सार बिथांमोना जानला मोनला माबायाव गोसो होआलासिनो बेबायदि जोंनि धोरोमनि बाथौ थानसालि गायसननाय माबा माबि धोरोमनि खामानि मावनायाव बहुद गोसो होआ आरो ना फार्स्ट बेयावनो होमबासो जोंनि बर' हारिनि धोरोम आरो हारिमु राव बेफोर थांना थागोन आरो ना थ' नोंथांमोना बेखौ फार्स्ट बेवहाय पलिटिसियानफोरा गोसो होबानो जाबाय आरो ना होमबासो रायजोनिफ्राय अननाय मोनगोन अट'मेटिकलि नोंथांमोना अननायखौ ओरैनो मोनखागोन आरो ना नोंथांमोना न' थांना बियाबाबो जागोन नोंथांमोननो भटखौ होखागोन गुबुन हारिनिखौ नायनो थाङोबा नोंथांमोना नुगोन मुस्लिमानो जा हारसा बांगाल माबायानो जा बिथांमोननि बरिया मन्दिरफोरा नामघर बायदिसिनाफोरा बरिया मोजां जायो आरो ना जोंनि बर'फोरनियासो खम नुनो मोनो जाय बिथांमोना पलिटिक्स खालामो बिथांमोना राजखान्थिगिरिफ्रा नोंथांमोना बर'नि राव हारिमु धोरोम थांना थाजानो लुगैदोंबा नोंथांमोना फार्स्ट अफ अल निसागोदै मन्दिर थानसालि लुनायखौ नोंथांमोना फार्स्टआवनो गोसोखांग्रोबानो जाबाय आरो ना बर'फोरनि गेजेराव जोंनि धोरोम थाब्लासो जोंनि राव हारिमु थांनानै थागोन अब्लासो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन जोबथारनायाव थ' नोंथांमोना जाय बिथांमोना पलिटिसियानफोर गिदिर गोलाव बिथांमोना धोरोमखौ नायफिनथारनांगोन आरो ना निसागोदै थानसालि गिदिर लुना होनांगोन अब्लासो जोंनि राव हारिमुफोरा थांनानै थागोन आरो ना ज' जाय मा होनो बेखौ बेराफोरनिखौ नुवाखैना मुस्लिमफोरनिखौ बरियानो गोदो एकदम थायो दा जोंनिया बहुत खम थायो ओंखायनो नोंथांमोना बेबायदि लुना होबानो जाबाय गाइस नै बेवहाय नोंथांमोना हांखो गेलेबाय थानाय नुगोन बेनि हांखो गेलेथो र' मामि निलायनाय बरियानो आथिंगालि हाबनाय नैयाव गेट मोनसे नांगोन गेट नङा होमबा बेवहायबो मोनसे नांगोन स' गाइस नोंथांमोना
भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामनाबा शेयार खालामनाबानो जाबाय जाय बिथांमोना गरेस्वर एरियानि नोंथांमोना नैबे बाथौ थानसालियाव खेबसेबाबो फैनानै नायफैबानो जाबाय बरियानो माने मोजां मोनगोन आरोना बरियानो जोंबो नै बरिया थाबायनो बहाबा थांदोंमोन ओमफ्राय बरिया थाबायनो मोजां मोनबाय नैयाव एकदम पुरा सेटिसफाइड जायो आरोना रावबो गैला नैयाव हाबना थांनो हागौमोन दिनै खुनिबार ना खुनिबारखाय खुलियाखैबो जानानै मा होनो मंगलबार खालि समय मोना ना ओंखायनो जों दिनै फैनाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय बेखिनियानोमोन भिडिअ